खुलुमबाय बर' खौरां इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ क'क्राझाराव बीजेपीनि आफादगिरि भबेश कलितानि नुजाथिफैनाय। क'क्राझाराव थानाय एनडीए दोलोनि ल'कसभा बिसायख'थिनि सामलाय आफादनि मावखुलियाव मैया आसाम रायजोनि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिताया नुजाथिफैना 1 नं क'क्राझार ल'कसभा बियाब एनडीए दोलोनि बिजाथिखौ देरहासार खालामनांगौनि सायाव दोलोनि मावथिफोरजों सावरायनाय हाबाफारि लायो। हाबाफारियाव आसाम रायजो बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आथिखाल बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, एमएलए लरेन्स इस्लारि लोगोसे एनडीए दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरि मावथि बिथांमोनहा बे हाबाफारियावनो बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला मासबाद पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा बिलाथि जौ फाननायखौ हमनो हादों। मासबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो चित्रनिल दासनि दैदेननायाव मासबाद ओनसोलनि साखाथि फाखाथि बिलाथि जौनि सिग्रोमनाय हाबाफारि लानानै सान हर संदाननायनि गेजेरजों गोबां बिबांनि बिलाथि जौ हमनो मोननाय जादों। बिलाथि जौजों लोगोसे बियारबो हमनो मोननाय जायो आरो मासबाद थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबेआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि मासबाद ओनसोलाव आयेन बेरेखायै बिलाथि जौ फालांगिनि सायाव आसाम पुलिसनि बेबादि संदाननाय हाबाफारिया सोलिबाय थागोन होननानै। बिटिआर रायजोनि थाखाय जोबोद दुखुगोनां खौरां। बिटिआर एकर्डनि 6.3 दफा बायदियै बिटिआर रायजोनि सरकारि नङै स्कुल आरो कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारा रायखांदोंमोन। नाथाय आसाम सरकारनिफ्राय बिटिसि रायजोनिसिम गांसे लाइजाम सौफैदों होननानै फोरमायनानै होदों बिथां बिक्रम दैमारिया। जोंनि सिगाङाव गुवारै बुंथिनानै होदोंदि जे बिटिआर एकर्डनि 6.3 दफा बायदियै स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामनांगौखौ आसाम सरकारा मोनसेबो स्कुल कलेजखौ सरकारि खालामनाय जानाय नङा होनना गांसे लाइजामनि गेजेरजों रोखा खालामहरदों होननानै बुंथिनानै होदों। दिनै बिटिआरनि मेलेमजिबि सुबुंफोर आरो रायजो राजाफोरा स्कुल कलेजफोरखौ सरकारि जानायनि मिजिं थिनानै दंमोन, नाथाय बिथांमोना गांसे लाइजामनि गेजेरजोंनो बिटिआर रायजोनि सिमांखौ थेर-बेथेर खालामजोब्बाय। बिटिआर एकर्डनि 6.3 दफाखौ दिनै आसाम सरकारा बोफ्लेजोब्बाय होननानै बुंदों। दिनै आसाम सरकारा फेलें खालामना होबाय। दिनै बेनि दायनिगिरिया सोर आरो बेनि थाखाय सोर दहरना होगोन, सोर होस्रिखावगोन होननानै बे गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो बिथाङा। ल'कसभा बिसायख'थिनि अक्ट'आ फोसावजाखांनायनि उनाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि गोख्रोङै साखाफारा जानाय आरो बिसायख'थि फोसावदिंनायफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैया गसाइगावआव टिएमसिनि बिजाथि गौरी शंकर सरनियानि नुजाथि। फैगौ ल'कसभा बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार ल'कसभा बियाबआव टिएमसि दोलोनि बिजाथि महरै सायख'जानाय गौरी शंकर सरनिया बिथाङा मैया गसाइगावआव नुजाथिफैदों। नुजाथिफैनानै बिथाङा बिसायख'थिखौ लानानै माबायदि हाबा मावगोन बेखौ लानानै टिएमसिनि मावथिफोरजों जयै सावरायलायो आरो फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थियाव देरहानो थाखाय गोख्रों खामानि मावनो बिथांखि लायो। आरो बिथाङा नैबे फंनैसो रावजों बुंथिनानै होयो। আৰু মোৰ বন্ধুৰ ঘৰত পদাৰ্পণ কৰি আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলৰ লগত আমি আলাপ আলোচনা কৰি আপোনালোকৰ ওচৰত আমি সাক্ষাতৰ কাৰণে থিয় হৈছোঁ। কথা হ'ল কি, অসম তৃণমূল কংগ্ৰেছৰ 4টা সমষ্টিত যিটো কেণ্ডিডেট, সেই কেণ্ডিডেটৰ ভিতৰত কোকৰাঝাৰ 5 নং কোকৰাঝাৰ লোকসভা এছটি, তাত আমাকো অসম তৃণমূল কংগ্ৰেছৰ তৰফৰ পৰা প্ৰাৰ্থিত্ব হিচাপে প্ৰক্ষেপ কৰিছে। আমি আপোনালোকৰ জৰিয়তে আশা কৰিম যিটো নৱগঠিত 1 নং কোকৰাঝাৰ লোকসভা 1 নং কোকৰাঝাৰ লোকসভা যিটো নৱগঠিত লোকসভা সমষ্টি, এই সমষ্টিত আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলৰ সহযোগত ইয়াত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সহযোগত বিভিন্ন সমস্যা সমাধানৰ প্ৰতিশ্ৰুতিত আমি নিৰ্বাচনী ক্ষেত্ৰত নামি পৰিম আজিৰ পৰা। আৰু আমি আশা ৰাখিম জনসাধাৰণৰ অকুণ্ঠ সমৰ্থনত আমাৰ টিএমচিৰ কেণ্ডিডেট হিচাপে আমি হাঁহি বিৰঙাবলৈ সক্ষম হ'ম। फिन आरो गुवाहाटीनि खानापारायाव गारिनि जाब्रबथाय। गंसे AS 20255 नम्बरनि बास गारिया लाखिनानै थाथ'नाय अट' गारियाव गिख्रंथावै सौग्रावफैदों होनना मिथिदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बासनि कन्डाक्टरआ बासखौ सालायदोंमोन होनना मिथिदों।
बे समावनो बे गिथावना जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव अट'नि सालायगिरि हितेश कलिताखौ जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिदों। बे जाथायखौ लाना अट' सालायगिरि हान्जा गौथुमाव दुंहाव थासारि सोमजिदों आरो जाब्रबथाय जानाय जायगायाव दावराव-दावसि थासारिया सोमजिदों होनना खौरां मोन्दों। आसाम जुडिसियेल सार्भिसआव उथ्रिसार जानाय नेलसन बर'खौ एबसुनिफ्राय बरायहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीनि बिथोन बायदियै आसाम जुडिसियेल सार्भिसआव उथ्रिसार जानाय सनितपुर जिल्ला धेकियाजुलिनि नेलसन बर'खौ नखराव थांनानै एबसुनि मोनसे हानजाया बरायहैदों। बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि बुंथिगिरि अलित नार्जारिजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनिफ्राय फारियै नेहाथारि बगाराम मुसाहारि, लोगो बुंथिगिरि आदिम सरगयारि, लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि जाफुं नार्जारिजों लोगोसे धेकियाजुलि, हाग्राजुलि, सा धेकियाजुलि आरो बेलश्री दख'रा एबसुआबो बरायनायाव बाहागो लायो। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।